नायनाय बारा गोफारैलाय टुपुआ बेबायदि दुस्थ' खालामो नुदोंना बेबायदि दुस्थ' खालामो जोंहा फिसा सानै आरो बिफा साथामजों दसे नुजाफैलायबाय दिनैबो नन्दिताखौ फरायसालियाव लांनो हायासै आंहा सेन्सासनि एसे खामानि दङमोन फरायसालियाबो फुङावनो जिरायनायखाय फुंनि खामानिखौनो मावस्लाबनो हाला बिमाया ओंखाम संनानैबो होनो हाला बेनिखायनो नन्दिताखौ लांथ'वाखै फुङाव जालामालायसो जालाङो दा फिसाफोरा देरागौमानि ओंखाम ओंख्रिखौ नांगौबादि बिसोरखौबो जाहोनो हाला जोंबो मोनजाला दा टुपुआबो जोबोद दुस्थ' जालामाला गाखोनो नागिरो मानद्रुयो दै गेलेनो थांनो नागिरो बेनिखायनो बिमायाबो न'खरनि खामानिफोरखौ ज्राब ज्रुब गारनानै फिसाखौनो जोथोन लाबाय थानांगौ आरो दा नन्दिताखौ फरायसालियाव लांनो मोनाखै बेनिखायनो बेलासिब्लाबो दसे फरायनो थाखाय फज'दों मा बुङो जों गोबां खामानियाव मुखुब थायोब्लाबो फिसाफोरखौ एसे फरायनो होथारनांगौ लिरनो होथारनांगौ नङाब्ला बिसोरो फरायनो बालाङो आरो बिसोरो जाबायदि खोथा बाथ्राफोरखौ गोरलैयैनो गोसोआव लाखिनो हायो बेबायदिनो सरसा खालामबाय थायाब्ला लिरबाय थायाब्ला फरायबाय थायाब्ला बुंबाय थायाब्ला खोथा बाथ्राफोरखौबो बिसोरो थाबैनो बावगारो बेनिखायनो जों जेरै हायो फिसाफोरखौ सानफ्रोमबो फरायहोनायनि लिरहोनायनि हुदाखौ खालामनांगौ आरो नायनाय बारा गोफारैलाय टुपुआ बेबायदि दुस्थ' खालामो नुदोंना बेबायदि दुस्थ' खालामो बेनिखायनो बिमाया अरायबो बेजोंनो थाफाबाय थानांगौ आरो माबोरै दुस्थ' खालामदों नुदों जोबोद दुस्थ'थार टुपुनि गुबै मुङा नन्दिनि खुसि बसुमतारी आरो बे जोंहा फिसा गेदेर नन्दिता खुसि बसुमतारी बेखौ जोङो अननानै कुटु होनना गाबज्रियो आरो बेखौ टुपुखौ बेलाय नन्दिनि खुसि बसुमतारीखौ टुपु होनना गाबज्रियो आरो जोबोद दुस्थ' बियो माबा फैगोन दुस्थ'थार दा लोगोफोर मा बुंनोसै नोंथांमोनखौ आसा खालामनानैनो जोङो भिडिअफोरखौ बानायदों जोंनि फिसा सानैनो अननाय आरो बोर हरब्लानो जाबाय समबो मोनस्लाबाखै मोजां भिडिअ लाबोनो थाखाय उननि समाव नन्दिता आरो टुपुखौ लानानै जोङो गेलेनाय फरायनाय बायदि बायदि भिडिअफोरखौ लाबोगोन होननानै सानदों नोंथांमोना जोंखौ गावनि साननानै मदद होबानो जाबाय गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो कमेन्टनि गेजेरजों आंनि फिसा सानैनो आरो जोंनि नन्दिता के परिबारसिम अननाय दैथायहरब्लानो जाबाय बेखौनो जोङो आसा खालामहरो जियानो जा लोगोफोर फिसाफोरानो बयनिख्रुइ देरसिन सम्पति बिसोरनिख्रुइ देरसिन मा दं बेनिखायनो जों जेसे हागौ फिसाफोरखौ मोजाङै जोथोन लानांगौ जोंनि गोसो गोरबो सिङाव जाखिनि अननाय दं बे अननायखौ फिसानो होनांगौ बिसोरनि मोजांखौ जों जेरैबो हास्थायनांगौ आरो दे लोगोफोर दा बिदिब्ला बिमायाबो ओंखाम लाना फैबाय दै सोमनानै जों ओंखामखौ जानोसै बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो जों दोनथ'नोसै नङा होमबा लोगोफोर आसा खालामहरो नोंथांमोना अरायबो मोजाङैनो दं आरो मोजाङैनो थाबाय थाथों बेखौबो जों मिजिं खालामहरो दे बिदिब्ला एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय सि इउ इन दा नेक्स्ट भिडिअ नायबाय थादो नन्दिता के परिबार